चिरां जिल्ला बामोनगाव ओनसोलनि सिङाव थानाय एंखोरबारि गामियाव चिरां जिल्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि राजखान्थि हान्जानि बानजायनायाव पकेट केम्पिं खालामदों। कंग्रेस राजखान्थि हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै गासै 20-30सो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा लोब लोब कंग्रेस राजखान्थि हान्जायाव हाबफैयो आरो दोलोनि दैदेनगिरिफोरा गोसो गुदुङै बिहु गामसा गानहोना बरायना लायो। बे जयनिं हाबाफारियाव चिरां जिल्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि अमिय नार्जारी बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि दोलोनि हेंथायै गोबां रोखोमनि बिबुंथि लाखियो आरो गोदानै कंग्रेस राजखान्थि हान्जायाव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ कंग्रेस दोलोनि गोबांथार बाथ्राफोरखौ फोरमायनानै होयो। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे निउसखौ नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायथिनाय जासिग्रोबाय। And first of all, I like to greet our respected Honorable ex-Prime Minister Manmohan Singh because today is his birthday. আৰু প্ৰথমতে আৰু মই ভূপেন বৰা ছাৰ এপিজি সভাপতি তেখেতক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতৰ মানে মৰমৰে আমি আজি এই মানে সুবিধা পালোঁ যে পাৰ্টিৰ কাম কৰিবৰ কাৰণে। আৰু দিনैहाय जोङो नैबे जयनिं प्रग्राम पकेट जयनिं प्रग्राम बेखौ जोङो लानाय जादों आरो गामि गामि बे सोलिगासिनो दङ पकेट जयनिं प्रग्रामा आरो जाबावगोन बहुत जायगायावहाय जोङो सम लानो हायाखै। बे जयनिं प्रग्राम दिनैहाय नैबे दुथुपुर पस्ट अफिसनि आन्दारावहाय जे एंखोरबारि मोनसे गामि बे एंखोरबारि गामियावहाय गोबां बे गामिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै कंग्रेस दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों बाहागो लानो थाखाय जइन जाबाय। जों बिथांमोनखौ दिनै नाजावना लाबाय आरो बिथांमोनखौ जोङो कंग्रेस दोलोनि जानानै बा जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस हाबानि जानानै धन्यबाद आरो हामबायनाय जासिदों जे बिथांमोना मोनसे सैथो डिसिसन लादों बे थि समावहाय होननानै जों सानो। बिथांमोना हारिखौ बा बिटिसिखौ बासायफानो रैखा खालामफानो बा मोजां मोनसे सरकारखौ लाबोफिननो बिथांमोना थियारि जादों। दा बेनिखायनो बिथांमोननि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो बे जयनिं प्रग्रामखौ लादों। बेजों लोगोसे आङो दिनैहाय मोनसे खोथाखौ आङो गोसोखांदों जे जों कंग्रेस दोलोआवल' दिनै मानसिफ्रा जइन जादों बे नङा, नाथाय गुबुन गुबुन दोलो जेरैबायदि इउपिपिएलआव आरो जों नुनो मोन्दों बिपिएफआव बिजेपिआव दिनै जयनिं जादों। आङो मोनसे खोथासो बुंनो सानदों बिथांमोनखौ जे बिथांमोना जों कंग्रेस दोलोआव दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा दोलोआव जइन जानायखायसो बिथांमोना जइन खालामदों नामा आं एसे सन्देह खालामदों आरो दा आं बिथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानदों जे बिथांमोना बे जयनिं प्रग्रामाव गोसो होआलाबानो आं बिथांमोनखौ मोनसे खोथाखौसो गोसो होजानो लुबैदों जे बिथांमोना खामानि मावनायाव परिबर्तननि नामाव सोलायनायनि नामाव जे बिसोर सरकार खालामदोंमोन रायजोफ्रा सरकार दानायाव मदद होदोंमोन भट होनानै। दा बिथांमोननि मोननै मोनथामसो बिसय जोङो बिथांमोना खोन्थादों आरो जाय बिसया 17 बोसोर बिपिएफनि आमोलावहाय मावजानाय जायाखैमोन, गुबुंले मावजानाय जादोंमोन। नाथाय बिथांमोननि सरकार फैनानै दिनै सोलायनाय जाबाय, परिबर्तन फैबाय, रायजोफोरनि गेजेराव परिबर्तन फैबाय, हादोरनाव परिबर्तन फैबाय, बर' हारिनि सायाव परिबर्तन फैबाय, बबेबा बुथ कमिटिनिफ्राय लानानै बिटिसि सेन्ट्रेल लेभेलसिम गोबां बिसयाव सोलायनाय फैबाय होननानै बिथांमोना जोंनो खोन्थादों। दा नैबेखौ मावनायावसो बिथांमोना जुजिथों आरो खिन्थु रायजोफोरखौ दिनै रायजोफ्रा ज' ज'यै कंग्रेसआव थांजोबोब्ला कंग्रेसआव जइन जाजोबोब्ला जोंनि मान सन्मान थानाय नङा, नङाबा जोंनि दोलोआ मानसिफोरनि बिसारावहाय दुरबल नुजागोन। दा बेखौ लानानै बिथांमोना जुजियालाबा दोलोआव सोनाय हाबाफारियावहाय गोसो होआलाबानो दिनैहाय बिथांमोना सोलायनायनि खामानि मावनायावसो दिनैहाय कम्पिटिसन खालामब्ला मोजां होननानै आं जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय आं बिथांमोनखौ आङो दिनै खावलायनो सानदों आरोखि। ओरैबायदि जादों जोङो जायखौ मोजां मोनदों पार्टिनिखौ बेखौ मोजां मोना जों रायजो राजाफ्रा हाजासे खस्थ' खालामनानैहाय जोङो देहा हरबाय। देहा हरनायनिफ्राय जोंखौ दा पार्टिखौ रावखौबो नायसना, बेनिखायनो जों दा कंग्रेसखौ मदद होनाय जाबाय आरोखि। माबायदि नायसनजानो लुबैदोंमोन? जोंनि थाखाय खुनु साय सुबिदा गैया,
फिसा फिसौ जों एसे एनै लाबोथ' जोङो स्किमफोर मोनजानो लुबैदोंमोन खस्थ' खालामनाय हिसाबै जोंखौ दा सिनाया उल्था खुन्दानि लिरना हैबाय जों दाख्लि नोङो मोनसे फिसा एप्लिकेसन लिरना लाबोलै होननानै सावरायग्रानाव लिरना हैबाय जोङो खुनु मथा मथि लिस्टखौनो जुनासो गारहरबाय होनदां नायफिनाखिसै नोंथांमोना दिनै कंग्रेसआव जयनिं जाबाय बिनि सिगां अबे दोलोआव दंमोन जोङो माबायाव दङमोन बिपिएफआव दंमोन रुलिं पार्टियाव जों दा बिपिएफआथ' दा रुलिं गैला दा जोङो मथा मथि दा कंग्रेसखौ जेरै रुलिं पार्टिजों मदद होदोंमोन दा कंग्रेसखौ जों बेबायदि मदद होनोसै आरोखि कंग्रेसनि सायाव माबायदि आसा खालामदों नोंथांमोना दा कंग्रेसआथ' बुजाजाय दा कंग्रेसखौ जोङो मदद होनायानो मथा मथि ओरैबायदिखासै कंग्रेसखौ बासायनायानो बर'खौ बासायनाय बर'खौ बासायनांगौआनो दा कंग्रेसल'खासै इउ पिपिएलआबोथ' गैले दा बिजेपिजों हाबनानैनो गैखाले दंस' जाखाबाय आन्दाय माब्रै आरो मानिफ्राय बासायनो सानदों जेनेबा मोजां आखौ दा कंग्रेसखौ नुनानै जोङो कंग्रेसआ फैगासिनो दं नालाय कंग्रेसआ दा बासायगोन आरोखि